जमदुवार ब्लक UPPL नि सेथि बोसोरसालिया जुथुमाया दिनै जोबलांबाय। 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जमदुवार ब्लक UPPL दिल्लीनि बोसोरसालिया जुथुमाया दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि टापु संकस दैसा सेरनि खैरो बागानाव सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थाङो। बे बोसोरसालिया जुथुमायावनो आलासि महरै बाहागो लादों फारियै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, मिरु UPPL दिल्लीनि नेहाथारि समनाथ नार्जारी, राजु नार्जारी बिथांमोनजों लोगोसे UPPL दिल्लीनि गोबां दैदेनगिरिफोर लोगोसे UPPL दिल्लीखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों UPPL दिल्लीआ थांनाय समाव रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावबोनो हाखो आरो फैगौ समाव मा खामानि मावलांनो थि खालामनाय जादों बेफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव MLA आरो EM फोरा फोरमायनानै होयो। जोबोद मोजांनि बाथ्रा जमदुवार ब्लक UPPL दिल्लीनि दिनै सेथि बोसोरसालि जुथुमा आरो बे जुथुमायाव दिनै गोबां जोंनि वार्कारजों लोगोसेयैनो गोबांथार साननो हनो गोरों रायजो राजा बिथांमोना बाव बाहागो लादों आरो बेयाव मोनसे बयनिफ्रायबो रंजासिनथाव बाथ्रा जाहैबाय मा बे जुथुमानि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन दोलोआव थानाय BPFनि सोरबा कंग्रेसनि आरो बिदिनो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा जोंनि दोलोनि हाबा मावनाय आरो जोंनि सरकार प्रमद बर' बिथां दैदेननाय जे सरकार बिटिआर सरकार बेखौ गोसोआवहाय बिथांमोना गोजोननाय मोननानै आरो जौगानायखौ हास्थायनानै आरो जोंखौ बिसासाव लानानै दिनै 300निबो बारा गुबुन गुबुन दोलोनि जाय सोद्रोमा बिथांमोन दंमोन वार्कारफोर दंमोन बिथांमोना दिनै जोंनाव जोगदान जादों। जों बिथांमोनखौ गोसो गोथारै आजावनानै लादों आरो जों मिजिंथिदों निश्चय बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगानायनि सार्थनि थाखाय जाय बिथांमोना दिनै गुबुन गुबुन दोलोआव थानानै दं निश्चय बिथांमोना जोंजों फैनानै खामानिखौ मावगोन। मानो होननानै बुङोब्ला प्रमद बर' बिथांनि जे बिटिआर सरकार बे सरकारा गासै बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ दिनै लादों। खालिबोल' जोंनि लामा सामा जौगानायनि बाथ्रा नङा, गोबां आसनिफोर दङ जाय आसनिनि दारै जोंनि बेक्तिगत जिबन आरो जोंनि बेक्तिगत परियालफ्रा जेरैबायदि जौगालांनो हागोन बेबायदि आसनिफोर दङ। दा बेनिखायनो बिथांमोना दिनैहाय जइन लादों आरो लोगोसेयैनो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंहा मोनसे गेदेरथार फोथायनाय दं जे थांनाय समफ्राव जोंनि दोलोआ जेखौ जोङो हाबाफारि लादोंमोन नाथाय मावफुंजोबनो हायाखैमोन, नाथाय देग्लायनि बे गोदान बोसोर गोदान साननाय हनायनि गेजेरजों UPPL दोलोआ दिनै गासैबो जायगायाव बिटिआर ओनसोलाव जौगानायनि थाखाय खामानिखौ मावनो लादों। गतिके आं सानो जौगानायाबो जागोन आरो रायजो राजाफोरनि जे हास्थायनाय बेबो जागोन आरो जोंनि ओनसोलनि जि जेंना जेंसि बेयो हयथ' बे खामानि मावनायनि गेजेरजों बेयो जोबनानै थांगोन आरो जों दिनै नुदों ओनसोलाव गोजोना बेवहाय फैदों आरो लोगोसे गुबुन गुबुन जाथि गोष्ठीनि गेजेराव जे माखासे फारागथि दङमोन बर' अना बर' बेफोरबायदि फारागथिया दिनै गैया जालांदों आरो बेनो मोनसे नमुना जे जोंनि गेजेराव मोनसे सान्थि परिबेसा फैबाय आरो जौगानाय फैबाय। गतिके दिनैनि हाबाफारिया बेखिनिमोन आरो बेबायदिनो गोबां जोंनि ब्लकफ्राव बेबायदि हाबाफारि जालांबाय थागोन आरो जोंनि सेन्ट्रेल UPPL दोलोआ जेरैबायदि निर्देश हरगोन आरो मोनफ्रोमबो ब्लकआ बे खामानिखौ मावनाय जागोन। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।